खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय अन्थाइबारि तिनिआलियाव गारिनि जाब्रबथायजों सासे लाइमोना जायगायावनो थैयो। चिरां जिल्लानि सान्तिपुराव एफसीआईनि माइरं लाबोनाय AS01DC 9239 ट्राक आरो AS2060 7478 नम्बरनि स्कुटिजों सौग्रावनायाव सासे लाइमोना जायगायावनो थैनायजों लोगोसे सानै हिनजावसाफोरा गाज्रि जोखोम जायो होनना मिथिहोयो। बे समाव थैनाय लाइमोन आरो जोखोम जानाय सानै हिनजावसाफोरनि जेबो थि गुमुर मोननाय जायाखै होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों आरो जोखोम जानाय सानै हिनजावसाखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो बुंथिदों। दुखुनांथावै नैबे जाब्रबथाय जे लामानि स्कुटि आरो ट्राक नैबे एफसीआईनि माल लाबोगासिनो दंमोन, सान्तिपुर फारसे थांगासिनो दंमोन। नैबे अन्थाइबारि टार्निं 3 नाम्बार टार्निं ना बेसेबांबा होनो बेखौ, खाथियाव बाजार दं बेवहाय आंबो आंनि 10 मिनिटसो सिगां नैबे जाथाया जादों, जाब्रबथाय जाथाय जोबोद दुखुनांथाव। सासेया जायगायावनो एक्सिडेन्ट बा सौग्रावनायनि गेजेरजोंहाय जिउ गोमानो गोनां जाबाय। सानै हिनजावसाफोर दं, बिथांमोनखौ दानो फाहामथायनि थाखाय हाखु दाखुयै लांनाय जाबाय हस्पिटाल फारसे। बिसोरो मोनसे स्कुटियावनो साथामबो मोनसे स्कुटियावनो मोनो मिथिनाय मथे। ओरैनो मिथिनाय मथे मानसिफोरा दासिमबो माखासे सानै हिनजावसाफोरखौ बुरैजारनि खोनादों। ओमफ्राय नैबे हौवासाया मालि बिथा होननानै मिथिदों। दा न'खरनि मानसिफ्रा फैबासो डिटेल्स बिथंखौ मिथिसिगोन। ओरैनो बोरै जाया खुब सम्भब अभार स्पिडावहाय बे थासारिया जादों। ओमफ्राय मेनलि नैबे जोंनि नैबे खर'सायावहाय मोनसे मोब्लिब दङ, जाय मोब्लिबा माने बानायदोंमोन, खिन्थु बे मोब्लिबा दासिमबो सलायजायाखै। पस्ट बायनानै गाहाय जानानै दं। नैबेखौ नोजोर खालामनानै गोबां जोंनि बे सालायगिरिफ्रा बिथांमोना एसे कारेन्ट दं नामा होननानै मोनसे सन्देह जानानै एसे साइड दानाय जायो। बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद खैफोद लाबोगासिनो दं। बाव बेबायदि जाबाय थायो नामा? आंनि मिथिनायावथ' खेबनै खेबथामसो जाबाय जोंनि मोनदांनायावहाय बे ओनसोलाव नैबे टार्निंआवहाय। मा खालामबा बे एक्सिडेन्टआ खम जागोन होननानै सानो? खुब सम्भब बेवहाय जोङो जुदि माबायोबा स्पिड ब्रेकारफोर होयोबा, हयथ' साइन बर्डफोर गैया जोंनियाव, बेवहाय स्पिड लिमिटनि साइन बर्ड गैया। स्पिड जुदि मोनसे माबा थायोब्ला खुब सम्भब मानसिफ्रा बुजिनानै स्पिडखौ कन्ट्रल खालामनो हागोन। आघातनि नामफोरखौ मिथिनो आं एक्जेक्टलि मिथिथ'वाखै दासिमावहाय नायनाय जादों। बिसोरखौ लवार आसामाव लांबाय। बे सानै हिनजावसाफोरखौ नैबे सासेल' स्पट डेड, बेखौ लांनो फैगासिनो दं डेड बडि गारिया।